orang sakha shikda ki tongkha phadi joto pakhe narlayana kubun to phabai shatok jagese tai busu tong sini sini ohao kubun to phabai shatok jagese tai busu tong sini sini ohao orang sakha shikda ki tongkha phadi joto pakhe narlayana orang sakha shikda ki tongkha phadi joto pakhe narlayana Dirprale o maya hanke o sini hale ini sing 11 tarik ini sing ঠিক 10টার সময়ও তিনি সেন্ট্রাল লেভেল নি তিনি ন্যাশনাল লেভেল নি জেনারেল সেক্রেটারি তিনি রাম মাধব জি বাই जों मालायखा बबे जों डिटेल कक सालायखा जों 6 जन प्रतिनिधि जों थांमालायखा बय जों डिटेल सालायखा दै बनो जों कागज बिया फाका जों मेमोरेन्डाम आरो जों बावै काहामखा सालायखा आबो जों साजाखा बावै जे सेंट्रल लेभेलाव दिल्ली लेभेलाव जोंनि बीजेपी नि केन्द्र कमिटि रक बर इच्छा दङ जों आईपीएफटी बाय एलायन्स दंनाय बर हाबाय आग्रही खालायखा जों जोंनि एलायन्स कन्टिनिउ दंनाय तै जों एडिसननि बागै जों सालायफ्राव बसाका आबो टक चलायनाय सुदु तिप्राव सिमिया जों दिल्ली बुथांग दखाने कक सालायनाय जों बर गोबां मा कक सायखना रखा आबोनि बागै जों मोटामोटी बाबे जों सन्तुष्ट दं खबर कक सालायमानि बथने एसुरेन्स रगो जों सिट सेरिंनि बागै काहामखौ कक सालायनाय ताबक जरा तंख आबोनि बागै एसे जों परे सालायनाय हे साका जों अबो साका जे जों तिनि आईपीएफटी प्रथम निसिं जों नरबा एलायन्स सिंमानि ताया पुंमानि एकटननि कारण जों बनो साका जों तिनि दाबितनाव सायमाना जों तिनि सार्भाइवेलनि बागै फर सार्भाइवेल अफ आवर नेशन जों टिप्रालेन नांगौ डिस्ट्रिक्ट काउन्सिल एडिसिना दै जों टिप्रालेन सानो अब जों एक नम्बर दाबि जों बनो साका ते बनो साका जों जखनते जों एलायन्स सिंफोराव तिनि इलेक्शननि सिगां 2018 नि सिगाङाव जों तिनि टक खायफ्राव जों खायसे कमिटि खायमा दङ हाई लेवल मडेलिटी कमिटी अब दिल्ली को खाजागो अंडर द होम मिनिस्ट्री अब कमिटी रिपोर्ट टाफन मायाखो जों साका आबनो रिपोर्ट रेनांथुं बसाका बोथां दिल्ली कक सालायनाय तिनि हाई लेवल मडेलिटी कमिटी आ कमिटी खाजाखा एकटेन उद्देश्य तिनि त्रिपुरानि सिचुएशन the socio-economic and political problem among the indigenous population of Tripura. Aban tui kaisa committee khaijaka a committee report जों सानखा बसागो आबो आं नायनाय आबो आं सालायनाय आबो जों दाबिनो रखा तै बन जों साका चिनि कक बरक आबो एचुल दानांथुं तै कक बरक जों बन डिटेल सायखना रखा इंक्लूडिंग चिनि मेमोरेंडम त्रिपुरा राज्यको 3टा भाषा कमिशन खाजाखा ओ 3टा भाषा कमिशननो बडि रिपोर्ट प्रजत्तनो इन फेवर ऑफ रोमान स्क्रिप्ट इन फेवर ऑफ इंग्लिश अल्फाबेट अब जों बनो फनुखा साखा तै चिनि कक बरनो एचुल दाना बागै जों बनो कय इके बसाबो अब गोबां मा पेंडिंग दङ सुदु कक बरक सिमिया गोबां मा प्राय बसाका 33टा लैंग्वेज 33 लैंग्वेज साइ दङ ताखन पेंडिं आबो बाहायनो एचुल सानै दङ आरो तिनि त्रिपुरानि कक बरकबो काहे दङ बसाका तै बसाका जों तिनि अमेंडमेंट 125 अमेंडमेंट जों रिसेंटली जों तिनि अरनियो तीन राज्य सरकार अमर पास कर होका वो 125 अमेंडमेंट अब तै जों सालायका अब जाते तारिं थुं अब गोबां मार दङ मेंशन दङ जोंनि एडिसि सीट बारायनानै जे 30 जन हयते 50 थांनानै अब सालायका तै डिपार्टमेंट बारायनानै तब तमन जोंनि 14-15टा दंमोन तब नाय 43 डिपार्टमेंट दंनाय अब कक सालायका तै जों सालायका जे खुमुलुंगो जों कैबिनेट हयते एप्रुव खालायका जोंनि स्टेट कैबिनेट खुमुलो कैसा डिग्री कॉलेज मेडिकल कॉलेज ना बागै जों अलरेडी प्रस्ताव पास खायजाक
बसागो अब साइमियाखौ किन्तु जों आं बनो अलरेडि साखा जों अलरेडि जोंनि कैबिनेट एप्रुभ खालायखा कैबिनेट जों बिल पास खालायखा जाहाथे खुमलुंगो कैसे मेडिकल कलेज होना बागै गाव बसागा अब नायनाय ओमागे जों बबे कामा कक सालायखा अब बागै आं खाकावा जोंनि बबे तिनि जों डेपुटेसन देमानि आरो आ डेपुटेसनाव लिड खालायगा जोंनि प्रेसिडेन्ट एन सि देबर्मा आं जि दंगो जोंनि मंगल देबर्मा दंगो ते जोंनि MLA प्रेम कुमार रियां बो मानजाखा ते जोंनि आइडल एफटिनि बोरैबादलनि सपना देबर्मा मानजाखा ते जोंनि युथनि जोंनि सुक्ला चुरानवाति बो मानजाखा जों 6 जन प्रतिनिधि जों थां बबाय थांमालायखा बर' नेरा दंगो जोंनि राम माधव जी बो दंगो ते बन लगे जोंनि BJP स्टेट प्रेसिडेन्ट जोंनि बरम गोनां मानिक साहाबो दंगो जोंनि कौरव बाबू खानाखा हगे जों प्राय आधा घंटा हाय बर' बाय कक सालायखा बेलायनो जोंनि पजिटिव वे अफ डिस्काशन जों गाहाम कक सालायखा बनिबो आं खाकागो जों तिनि अर MC कन्फारेन्स जों सालायनो हका जों बर' बाय कक सालाय माने तां भागे सालायखा ताङै सालायखा आपनो जों डिटेल जोंनि MCC कन्फारेन्स जों सालायनो हका